everyone, good evening. आं दायो दिनैहाय बिराद खुसि आरोना माने होनबा आङो दिनै दहाय फुङावहाय आंनि नुवा माथो खोमसिसो माने आंनि चेनेला YouTube चेनेला 1K साबस्क्राइबार जाबाय नालाय ओमफ्राय बिनि नामाव जोङो दिनै मोनसे फिसा पार्टि खालामनायसै जोंना माने बेनो गिदिरखा नालाय जोंनि थाखाय स' नोंथांमोन जों दाबो खुस्रा फैसायावनो दङ नालाय बिलाइयाव गैथ'वा बेखायनो जा दङ बेजोंनो हेपि थानांगौ आरोना इन्जय खालामनांगौ स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना साफ्रोम जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्राफोर ओमफ्राय दायो 4000 वाच टाइम जानो थाखायहाय एसे नांबावगौ आरोना स' आइ होप नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायनानै होगोन जाहाथे आङो थाबैनो मनेटाइजेसन खालामनो हायो स' थेंक इउ स' माच वान्स